Welcome back to my Urban Bakler YouTube channel. आरो दिनै जों थांगासिनो दं हजा डिस्ट्रिक्ट ना जोंना माने जोंना डिस्ट्रिक्टआनो हजायखा ओमफ्राय जों जायथुनिखि बर' थायो बाराद्राय हजा डिस्ट्रिक्टआव जायथु बर' बाराद्राय थायो बेनो जाबाय माने काकि एलेकायावनो आरोना ओमफ्राय जा बिदिनो भाग खालामदो जायथु ओनसोलखौ दिमुर ओनसोल मांसो फोथार ओनसोल मामि दं आरोना ओमफ्राय दा जों दिमुर ओनसोलाव सबसे गिदिर माने ब्रिज दं बेखौ नायनो थांगासिनो दं जोंनियाव दैमाफोरथ' गैया थेवबो नाला फिसा फिसा दं बेहायनो सबसे गिदिर दालां बानायदों आरोना जोंनि बे ओनसोलाव फार्स्ट जादों आरोना बे ओनसोला 2020आवनो बानायनायमोन ओमफ्राय दा 2021आव थारमाने कमप्लिट जादों बेसे दिन जायाखै ओपनिं खालामनाय मास मोननैसो जादों नामा स' जों नायनो थांगासिनो दं स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो जों हजा डिस्ट्रिक्टनिफ्राय ओनसोलफोरखौनो देखायगोन नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ आरो जों थांगोन माने आंजों लोगोआव स्प्लेन्डार IBS ओमफ्राय आरो इजा सासे भागिन दं बुलबुल बसुमतारी आरो बै जा आकाश बरमहिलारि बिथांमोना सब आंजों थांगोन फैदो थांसै फै थ' नोंथांमोना जोबजासिम नायबाय थाबाय आरो भिडिअखौ दानाबासिनो नायबाय थादो आरोना माने जों दायो थांनोसै साथाम माने मोनसे गारियाव आरो लामाया जि गाज्रिखा माने थ' नोंथांमोनखौ लामाखौ देखायनोसै थांगोन बै हाजो एसे नुहुरदो बिनि इजा माने जों थांगोन आरोना सानजाथिं आरोना थ' नोंथांमोना नायबाय था आरो दा आं गारिखौ स्टार्ट खालामनोसै थावबो बारा गैया इसेल' दं स' थेवब्लाबो नोंथांमोननो देखायनो थाखाय नाजानोसै आरो दा जोङो थांबाय दं माने थांबाय थानोसै जों दा थांनोसै मोजां होना लागा बे लामाथिंनो जों दा माने थांनोसै बे जायगानि नामा जाबाय पचिसगुरियानो बे जाम्बुगुरि जायथुनिखि बे गार' मानसि दं आरोना आरो बर' दं बाराद्राय जोंना हजा डिस्ट्रिक्टआव बर'आनो बाराद्राय आरो ओरैनो बिभिन्न धरन जाति दं आरो माने थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था जोबजासिम आरो जोंना लामाया बारस'नाया एसे डिस्टार्ब जादों बेनिखायनो जों फोथारथिंनो मारिबाय आरोना बे फोथार बेनो फोथारा बिराद माने गाज्रिथार आरोना जोंना हजा डिस्ट्रिक्टआ लामाफ्राबो बिराद गाज्रि दा लासै लासैनोसो फाखा जालांगासिनो दं आरो मायबा फाखा स' गाइस जोङो दायो लामायाव उठिबाय माने टाइल्सनि लामा बियो टाइल्स माने आरो ब्लक आरो सेसिस ब्लक स' जों लामायाव गाखोबाय बेखौ भिउखौ नायदो बोरै नांदो लोगोफोर दा आरो जों दाबायनोसै आरोना गारिखौ स' नोंथांमोना नायबायानो था सफैसिगोन आरोना आरो मेक्सिमाम आधा किल'मिटारसो दं आरोना ओमफ्राय नोंथांमोननो दोनथ'नोसै दलंखौ एसे फायब्ला थ' माने फंबायखौ माने हेन्देलखौ हमनो दों आरोना सफैसिगोन दायो माने मोनफैबाय ब्रिजआव आरो ओरैबायदि माने लामाया एसे दैमाथ' नङा आरोना नालासो अब्लाबो बिराद मोजां बानायदों आरोना दलंखौ स' इमानथ' माने दैमा गैयि जायगा नालाय ओंखायनो दालांफोरखौ बारा नुनो मोना ओंखायनो नोंथांमोननो देखायनोसै बे लामायानो
दालांखौ बोरै नुखो नोंथांमोना कमेन्टआव जनायहर आरो बेनो माने दालां गैयै जायगानि माने दालां दं नालाय बेनिखायनो बेनो गिदिर आरोना जोंनि थाखाय थ' नोंथांमोना भिउसखौ बोरै नांदों गोरानसो नांदों सागे मानोना केमेरा क्वालिटिया इमान मोजां नङा आरो जायगाफ्राबो इमान मोजां नङा आरोना थ' नोंथांमोना देखायबाय नोंथांमोना प्लिज अननानै मोनसे लाइक थुना होदो आरोना ओमफ्राय बेनो भिउसा माने प्लिज मरम करी एकटा लाइक मोर कारणे प्लिज दलंतो देखालो आपनालोকক बे जायगानि माने जायतु दैमा नाला आरोना बेखौ मरा नाला होनो बे दिमुरु बै जानफ्राय हाजोनिफ्राय दै फैनानै माने बेहाय जमा जाफैयो गिदिर जायो आरोना आवगाय माने बेहाय खोनानो मोननाय बायदिब्ला माने दालां गैयामोन बेहाय बेसां गिदिर बेटा होबाबो बेहाय थाया आरोना गोलैसिगौमोन मानोना दैमाया एसे डेन्जारानो मोदाय सोदाय दालाबायो आरो दालां बानायनाय जादोंना जायाखैथाय मा जाखोथाय मिथिला आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जुदि बारना हरोना लावखाबाय आरोना बेनो जोंनि जायथुनिखि दिमुरु ओनसोलनि फार्स्ट ब्रिज आरोना इयो आरो देलायनायाथ' देलायदों मानो होनब्ला फार्स्ट दालां नालाय आरो बेखौनो सबसे गिदिर होननांसिगोन गैया नालाय ओमफ्राय दा बेफोरनो नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो बेजा जाबाय सानजा सोनाब आरो खोला आरो साहा साहा आरो खोलाहा माने इस्ट वेस्ट नर्थ साउथ पूब पश्चिम उत्तर दक्षिण नै बेनो आरो ओइ बोरै नांदो फैनानै बेसां मोजां नांदो बुं बहुत मोजां आइ बेसां मोजां नांदो बहुत मोजां नांदो मानोना हजाय डिस्ट्रिक्टआव बेनो हजाय डिस्ट्रिक्ट नङा आरोना हजाय डिस्ट्रिक्टआव ढेर दालां दं थेवबो थारमाने बेनो आरोना जोंनि दिमुरु ओनसोलाव फार्स्ट गिदिर दालाङा नङा होमबा नंगौ बेनो फार्स्ट गिदिर आरो बेनो नाय भिउफोरखौ नाय नोंथांमोना आरो बेजा नायनोसै इजा थांसै तिरिका आरो लोगोफोर मोनसे प्रब्लेम बेहाय मानो होनोब्ला बे जायगायाव नेट बहुत प्रब्लेम जोंनिखिनियावबो बहुत नेट प्रब्लेम थेवबो जायगा दं आरोना स' बेनो दालांफोरा एसे सिङाव थांनानै देखायनि थ' नोंथांमोननि खाफालसै आरोना आं बासिना थाया मानोना गोलैलांबाथ' सेस नोंथांमोना केमेरायाव एसे फिसा नुदों माने बिराद गाहायाव दं आरोना आरो हाफ्राबो फुर फार आइदै बेनो आइदै बेनो गोलैबाथ' मबाइल थांखाबाय आरो गाइस नै बेनो दालाङा दलंनि सिंखौ देखायनोसै बोरै बानायदों मोदायफोरसो थागोन नामाब्रा गिनाय नांलायलै नै बेदि बानायदों स' बे सिस्टेम बानायदों गोदान दालांसो आरोना बेयो आरो नै बेफोर बानायदों आरो जिखि जाया फार्स्ट दालां नालाय आरो नै बेनो दालांनि भिउआ जाबना दोनदों आरो बेनो दालाङा आरो नै बै जा गार' गथ'फोर दंलाबायो आरो बेनो आरो जायगाफ्रा आरो गाइस जों माने थांनोसै माने आं दलंनि माने ब्रिजनि सिंनिफ्रायनो बुंनाय जाबाय स' गाइस नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाबनो 1K जाहोनो हो दा 300 जासिगोन आरोना माने 1K थाबैनो बानायना हो प्लिज नोंथांमोननिसिम 1000 साबायखर थागोन आरो आं हुजा डिस्ट्रिक्टआव सासेबो इउटुबार गैथ'आ दा बर'नि भितराव स' नोंथांमोना आं बर'नि इउटुबार प्लिज फार्स्ट माने जानाय देखायनो नागिरदों मानोना जायगाफोरखौ देखायगोन नोंथांमोननो स' नोंथांमोना क'क्राझारनिफ्राय नायदोंबाबो बाक्सानिफ्राय नायदोंबाबो चिरांनिफ्राय नायदोंबाबो उदालगुरिनिफ्राय नायदोंबाबो गहपुरनिफ्राय नायदोंबाबो नोंथांमोना प्लिज आंखौ मदद खालाम आंखौ जेन तेन 1K जाहोदो आरो नै बेनो आरो नोंथांमोना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ प्लिज लाइक शेयार खालामना हो आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै मा बुङो दिनैनि भिडिअआ जादोंना जायाखै होमबा बाय
आरो नेक्स्ट भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नेक्स्ट भिडिअ गाबोन फैगासिनो दं